फाथिलाय बिसिनायनो लामा सामायाव बेफोरबायदि धेमालि खालामनायानो जोंखौ खैफोदाव लाबोनो हागौ। हेलो लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ मोनसे गोदान आपडेट भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लालायबाय आरोना। दिनै आङो मोननै आपडेटनि सायाव भिडिअ लानानै फैदों आरोना। नोंथांमोना इन्ट्र भिडिअ नायनानै नुखाबाय जानो हागौ आरो गोबाङानो फेसबुकआवबो नुबाय जानो हागौ आरोना। फार्स्टआवनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायगोर फाथैलाय बिसिलाय नैबे भिडिअआ ओमफ्राय साब्रै हिनजाव लाबाय होनदों आरोना। नैबे फाथैलाय बिसिनायनि नैबे क्लिपखौ नायनानै लाग्रो माने हौवाया साब्रै हिनजाव लाबाय होनदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो जाबाय मिन्थिनानै मोनगोन होनबानो। बे जाहैदों माबायाव जाहैदों आरोना, इयो बिसनाथआव जाहैदों, बिसनाथ चारियालि। भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय आरोना। भिडिअआथ' मोननै आपडेटनि सायाव जागोन, नोंथांमोना इन्ट्र भिडिअआव नुखाजोबदों आरोना। बे मोनसेया जाहैबाय बै जाय माने बै स्कुलनि स्टुडेन्टफोर गथ' उन्दै उन्दै क्लास 6, 4, 5आव फरायनाय बिसोरखौ माने गारिजों थांनानै सिगिनानै दालाय फोथाराव गोलैनाय नोंथांमोना फेसबुकाव भाइराल जानाय नुबाय दंना। बिनि सायाव सासे आदाया मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो मिन्थिनानै मोनगोन आरोना लोगोफोर। बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो फाथैलाय बिसिलाय भिडिअखौ नोंथांमोना फुल नायबानो जाबाय आरोना। फाथैलाय बिसिनायनो फार्स्ट टाइम फाथैलाय बिसिनाय नुफेरसिगोन जिउआव। साफाय साब्रै हिनजावमोन लोगोफोर साब्रै हिनजाव लाबोखाबाय आरोना। ओमफ्राय साब्रै जाबायनो साब्रै जाबाय हिनजावा साब्रै जाबाय लोगोफोर। नोंथांमोनहाबो एसे सानना नायदो आरो आं एसे थाङो हिनजाव साब्रै जाबाय लोगोफोर। साब्रै फाथैलाय बिसिदोंनो आंबो नुवाखैहाय हाबा मा एसे आं गोदानसै फाथैलाय बिसिनाय बेस्राफ्रा बेबायदि बैसोआव आदा सस्रा जाबाय संसारा। बिराद दुखुनि बाथ्रा। समान समानखा रायजोफ्रानो दुबायखा फाथैलाय बिसिनाय जिउआव खेबसे नुफेरबाय दिनै बेबायदि नुफेराखैमोन। गाबनाङाहाय गाबनाङा, नों आराम संसार जाफिननो हागोन। जेबो बैसो जायाखैना, बेहाबो जाबायबा नोंबो जादो। खारला जाबाय जालायदो। खिन्थु फिसालाया नायदो आरोना, फिसालायाबो जि गिदिर जाखाबाय। आयै अन्थाव बाथाव जि गिदिर जाखाबाय। ओमफ्राय खुलुमबाय। मैयानि दिनाव आङो बेबायदिनो माखासे गारियाव थांबाय थानाय मानसिफोरखौ आं नुदों। बेनिफ्राय माखासे गथ'फोरखौ बिसोरो संखि होदों, गिहोदों। आरो बे गथ'फ्रा गिनायजों अखा बोथोराव खारनानै बिसोरो दुब्लि बारियावहाय मा जाहैदों, गोग्लैहैदों। गोग्लैनायल' नङा, बेयाव माखासे ड्रेस गाज्रि जादों। लोगोसेनो ड्रेसखौथ' जों सुबानो मोनफिनो, न' प्रब्लेम, ड्रेसा सुबानो जायो। नाथाय बिसोरहा जे लेखाफ्रा सिजोब्बाय, गोग्लैबाय। जायहा
बिसोरनि मोनसे गेदेर सम्पति स्टुडेन्टनि मोनसे गेदेर सम्पतिया जाबाय लेखा आरो बे लेखाफ्रा सिजोब्बाय आरो बिनि उनाव जायफ्रा गारियाव दं गाज्रि राव बुंनानै मानानै बिसोरो इन्जय खालामदों मिनिदों रंजादों नाथाय खहाया सोरहा जादों दा बे आं बुंनो सानो जोंनि गथ'फोरनि माइन्डआव मोनसे बुस्थुआ थाखायो जे जोंना साखनद्रा बा हपादरा बेबायदि मानसिफोर फैयो बिनिफ्राय गोजानाव थानांगौ गिनांगौ दा बेखौ लानानै जोंनि गथ'फ्रा बहुत एलार्ट दा जायफ्रा गारिजों थांबाय थादोंमोन हयथ' संखिबाय सिगिनायखाय गिबाय बिसोरो हाब्रुआव गोग्लैहैबाय नाथाय गावनि रंजानायनि लाबालाबनि थाखाय मालायनि खहा खालामनाया मोजां नङा बेनिखायनो सिन्था खालामनांगोन एसे साननांगोन उन्दै उन्दै गथ'फोर जाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ दिनै फरायसालिनिफ्राय फैदों बा थांदों बेयाव संखि होनाया सिगिनाया मोजां जायाखै गावनि लाबालाबनि थाखायल' सानब्ला जानाय नङा समाजनि मोजां आरो समाजनि जौगानायनि थाखाय साननांगोन माब्लाबा माब्लाबा समाव बे धेमालियानो लामा सामायाव बेफोरबायदि धेमालि खालामनायानो जोंखौ खैफोदाव लाबोनो हागौ बेनिखायनो आं खावलायदों जे जायफोरा बेबायदि खालामबाय जे इयुनाव जेन बेबायदि दा खालामथों मानोना हयथ' बिनि थाखाय साजाबो मोननो हागौ नोंथांमोननि साननायाव जानो हागौ बेयो धेमालि नाथाय गथ'फोरनि जिउआव बियो मोनसे संखिनाय गिनाया बिसोरनि जिबनाव हाबनानै थाबाय बेवहाय जेन बेबायदि खालामा फैबाय थानाय समावहाय मानोना दिनै बिथांमोनहा जा लेखा बहि बेफोरो सिजोब्बाय लेखाखौबो जानो हागौ फरायसालियाव मोनोबो जानो हागौ नाथाय बहिखौहाय जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा बहि गांसेखौनो बायनो हायो बेबायदि अबस्था जायो जोंहासो दङ जानो हागौ नोंहासो दङ जानो हागौ आंहासो दङ जानो हागौ सोरहाबासो दङ जानो हागौ नाथाय बयहाबो जे बहि बायबाय थानो थाखाय फैसा थागोन बेबो नङा बेनिखायनो गोथौ साननानै जेन खामानिफोरखौ मावो गावनि लाबालाबनि थाखायल' रंजानायनि थाखायल' जेन मावा बेखौ आं खावलायनानै आंनि बिबुंथिखौ आं दोनथ'बाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोमोन आरोना नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय ओमफ्राय मा बुंखो नोंथांमोनाथ' खोनाजोबखाबाय आरोना भिडिअखौ जाय फुल नायदों मिथिनानै मोनखाजोब्बाय आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि भिडिअखौ सोरबाफोर गोदानै नायदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना आरो अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै साबेसेया मोजां मोनो साबेसेया मोजां मोना नैबे भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि ब्लग चेनेलनि लिंकखौ मोनाखैबा डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरोना नोंथांमोना थांनानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै फैबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय